आब'मोन नोंसोर लकेलनि ना? औ नंगौ। ओमफ्राय बे मुरबेलाया बिथिंनो दा? बेनो। बेनो ने? माने फैथारनाया बिराद गोबाव जाबाय, उन्दैयावनो फैदोंमोन। लामाफोराबो सोलायना दं नालाय चेन्ज जाजोब्बाय। ओमफ्राय बहा थांनो? जों बैयाव हेन्दलुमनि जोंनिया ट्रेनिं सोलिबाय थादों बेयाव। हेन्दलुम? बेहाय हेन्दलुम दं नामा? दङ। बेवहायनो थांगोन मालाय? फै सोराबो सार। थुलाय नायनि बिदिब्ला खोनाबायल' थायो। माबायदि नायस्रानि दिनै बैसागुआथ' जोब्बाय ने? जोब्बाय औ सार। रंजाबायबा देग्लाय? रंजाबाय, जोंनियाव गासैबो मोसाहैदोंमोन। ओमफ्राय आलासि उलासि बिदि थांनाय जायासै जेरावबो? थांनाय जाथ'वासै बिदिहाय। गोगोमथार माथो न'आ? गोगोम, सिङाव थांबा आरो बांसिन मोजां नांगोन सारा, गासिबो बेयाव जि दानायाव बेस्थ' दङ नालाय। दंबावो महिलाफोर? औ सार दङ। दा नोंसोर फैनाया एसे लेट जाखाबाय नामा? जों एसे लेट जाबाय सार। लामायाथ' बिथिं दां ने? औ सार, बिथिं थांगोन। बैथिंबो फैजायो। बिथिं सर्टकाट जायो आरो जों बिथिं फैयो। बिराद गोगोम नुथारदोंलै। गोगोम सार। गरमथारलै बोथोरा। औ सार, गरम। बड'लेण्ड हेन्दलुम मिशन, माबानि धनन्जय बसुमतारी EM, बेखेवखांबायानो ने? बेखेवबाय सार। मोजां जादों। मानसि बहुद दंबावो नामा? दङ सार सिङाव। नै आब' खुलुमबायलै। बैसागु जानो फैनायनो। बिराद गिदिर माथो बिथोराव। नंगौ। मावगासिनो दं हनै। साबैसे दं गासै? बेयाव 20 जन लादों सार दा ट्रेनिंआ। ओरैनो जों 300 जन दङ नालाय। बेसे? 300 जन दङ गासै। 300 जन? मोनसे ग्रुपआव 20 जन करि। गंसेल' गामिनिथ' नङा? नङा, दाब गामिनिफ्राय दङ आरो। खाथि खालानि फैजोबो आरो? मरमेला PCDC-आव। बैसागु जानांगौ नोंसोरो माने? जादों सार, बैसागुबो जादों, बेयावबो थादों आरो। उन्दैयावनो फैनाय जोङो, बिदि जेबो नाम निसाना नुफेराखैमोन, न' बाङानो गैयामोन। बिराद गिदिर माथो बिथोराव। सब मेचिन जोब न'? दङ सार, सब मेचिनाव दङ। दा बेवहाय मा होनो बिहु? आब' बे गामिनिनो? बैसागुआ जाबायबा मोजाङैनो? मोजां नांबाय दे फैनानै। आरनायबो दं माथो ने? सार, बेखौ दाखांबाय। आरनाय दादों, बेयावनो दादों आरो बेखौ। बिराद मोजां जादों माथो। एथ' मोजां जायो होनना मिथिथारामोन आङो। गांबेसे दादों आरनायखौ? आरनाय 10 खान दादों सार। 10 खान? हागौमोन, दा बैसागोनि गासैबो थाबाय नालाय। बे जि गुफुर जाहैबाय? औ सार। फुलाम गामसा। मथा मथि खयखानसो दाखो? बिहुमोना गांब्रै जाबाय आरो बेयाव दंबोयो, हास'नाय जाबावाखै। सब दंजोबखायो ने? दङ सार। आदसा, दाथ' बिटिआरनि गोबां जायगायावनो जादों, आं थांफेराखैमोन। माने मबाइलफ्राव नुयो नालाय। बे खालिंदर समस्तिनि आन्दाराव गोग्लैया होमबा बेयो? खालिंदर सिङावनो दा? खालिंदर समस्तियावथ' जादों होननानै मबाइलफ्राव नुयोमोन जोङो। ओमफ्राय दिनै प्रेक्टिकेलि आलासि फैनायाव खाफाल मोजां जों नुफैबाय आरो। मोजां नांदों। नोंथांमोननि मावनाय दांनाय बेस्थ'था थानायखौ मोजां नांदों। माने बिदि आरो। ओमफ्राय दा मथा मथि गांबेसेसो दाखो जेनेबा दिनैसिम? बेयाव आर'नाइया गान्दैयाव गांसे दंबयो, गांनै जाबाय आर'नाइया। बेनिफ्राय मान फालिया गांब्रै जाबाय सार। दा बे दाखांनायनि उनाव बे आर'नाइ बा बे गामसाबो दायो दा ने? दागोन सार। ओमफ्राय बिहु फालि थाबाय, जि गुफुर। आगोलावथ' बिबायदि माने हेन्दलुम क्लास्टार बिदिथ' जेरावबो मावफेराखैमोन नङा होनबा? सार, नैबेनो फार्स्ट आरो जोंनिया। बिदि बिल्डिं लुनाय बड'लेण्ड हेन्दलुम मिसननिफ्राय बेबायदि जेबो फैखायाखैमोन गोदो? बेनो फार्स्ट टाइम आरो ना? दा खालिंदराव नैबेनो फार्स्ट ना? गंसेल'खा? बेलेगावलाय दङ, बहुद खोनादों आरो जोङो, मोनसेबो होननाय खोनादों। दा मोजां नांबाय। दा बिटिआर गभर्नमेन्टआ जेबायदि इनिसियेटिभ लादों आइजोफोरखौ रांखान्थि बिथिङाव जौगाहोनो थाखाय, माने प्रमद बर' बिथांखौ बुंनाय खोनायो जोङो, लेक्सार होनाय खोनायो। दा प्रेक्टिकेलि जों नुबाय आरो जेनेबा, माने जे थारैनो बिथाङा जेरै बुंदों बिदिनो मावदों। एकदम माने प्रेक्टिकेल जोङो
नुबाय आरो दिनै माने मोनसे फोथायनाय फैबाय आरो आब'मोना मारै नांदों जेनेबा दि नोंथांमोना मोनबाय बिनि गेजेरावनो बहुत मबाइलाफोर दङ दिनैसिमबो मोनाखै खिन्थु नोंथांमोना जे मोनबाय बिटिआर सोरखारखौ जेनेबा नोंथांमोना मा बुंनो सानो जों बिटिआर सोरखारखौ गोबां रोजा रोजा साबायखर बावहरो जिहेतु जोंनि आइजोफोरनि थांना थानाय लामाखौ दिन्थिना होबाय थारमाने गोदोलाय आगोलनि सरकार थानायाव जों बिदि जेबो मोनथिखायाखैमोन मोनथिखायाखैमोन दानाय लुनायनि सायाव जेबो अर्गेनाइज गैयामोन गैया सार बेखार जाना थादोंमोन आरो आगोलो आइजोफोरा दा बेवहाय बुङोमोन आरो ने औ बुङोमोन दा जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिदि जोङो गासैबो आइजोफोरा बेवहाय बेस्थ' जाना थादों दा बेयाव जों ट्रेनिं लानानै गावबा गाव न'खराव दानो हागोन आरो जोङो गुबुनाव थांनाय लोगो लोगो जोंहा गथ' बिमाफोर जिहेतु जोङो गथ'फोरा बहुत बेकार जाना थायोना बिमाफोरा गथ'फोरनि सायावबो नायनाय बायदि जाहैया गथ'फोरा बेकार जायो दा जों बेयो लकेलावनो सोलोंबाय रोंबाय दा गथ'फोराबो जोंहा मोजां जालांसिगोन आरो गथ'फोरखौ फरायहोनायाव जोंहा गोबां सुबिदा जासिगोन आरो मोजां जागोन औ जेनेबा प्रमद बर'आथ' सोरखाराव फैखांनायनि उनाव जेरैबायदि मिटिंफ्राव बुंदों एकदम प्रेक्टिकेलि बिथाङा मावनानै होमानायखौ नुदों आरो एकदम मावदों आरो दा सोरबाया होनो हायाखै बुंनो हागौ मावाखै होननानै खिन्थु मावदों आरो दा बेबायदि मानसिखौ जोंनि बर' हारियाव रांखान्थि बिथिङाव थारैनो जौगालांनांगौब्ला प्रमद बर' बायदि मानसिखौ जोंनो नांखागौ नङा होमबा दा मानसिफ्रा बुजिलायनाया मोजां बे 3 बोसोरावसो जादों बिथांनि सोरखारा दा 3 बोसोरावनो एफाग्राब मावबाय आरो बिथाङा फैबाय थानाय समफ्रावबो जुदि पावाराव थाफिनोबा अनेक जागोन नङा होमबा जों सारखौनो लुबैफिनो जों जिहेतु बिदि जेनेबा जों नुफेराखैनो खोनाफेराखैमोन बिदि हेन्दलुमनिखौ दा जों बेयाव सोलोंनो मोनदों नालाय जों आरो सारा जुदि नेक्स्ट टाइमाव जाफिनोबा जों आरो सुबिदा मोनफिनगोन आरो मोनफिनगोन बेखौ लादों आरो बेनिखायनो सारखौ लुबैफिनदों आरो बर' हारिनि गेजेराव सासे भिजनारि लिडार दा बेबायदि मानसिखौथ' जों गारना दोननो हाया नांगोन दा जोंनि साइडनिबो जोंनि ओनसोलावबो माने प्रमद बर' बिथांखौ बहुत माने बाख्नायदों आरो जे फैबाय थानाय समफ्रावबो प्रमद बर' गैयाबा जेबो जाखाया बेलेगाथ' फैगोन ओरैनो थगायनानै जानानै थांगोन जेबो जाखानाय नङा आरो 15 बोसोराथ' बिपिएफआ जानानै थांखाबाय जेबो जायासै दा प्रमद बर'आसो दा मावजेननो लादोंथ' आरो बिथांनो सम नांगोन मोजां नांदों जोंनि ओनसोलावबो जादों जायाखै नङा दा नोंथांमोननि ओनसोलावबो जादों बेकवार्ड ओनसोलाव दा बेखौ नुनानै आं बिराद सारप्राइज जादों आरो जेनेबा आलासि जानो फैदोंमोन दा नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद खाफाल मोजां होननानै आं सानना लादों आरो जे बे बुस्थुखौ जोंनि प्रेक्टिकेल नुबाय आरो जेनेबा मोजां नांदों आरो बारा गोबाव खालामला माने जों थांफिननांगौ नालाय दे आब' मादैमोन थालायदो दे गोजान जाबाय थांफिननांगौ दे लोगो मोनबावगोन माब्लाबा फैबा दे हाबनोसै आरो हाबबावनोसै औ हाबगोन दे